खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। खन्थाइखौ लिरदों आंनो आरो आवरायगोनबो आंनो। खन्थाइनि मुं ग्लबेलाइजेशननि एफेक्ट। ग्लबेलाइजेशननि एफेक्ट। ग्लबेलाइजेशना मावो जौगानायनि हाबा, मडार्नाइजेशना खिन्थायो फिन जाथायनि फावथिना। सुबुं माहारिया गेलेयो बेजोंनो बायदिसिना, सानगोथौ सुबुङा मोनो बेफ्रावनो मुलाम्फा। जोंबो सानो, जोंबो मावो हारिनि हाबा। हाबाब दासान लोगो नोंबो सोरखौबा सुद्रायनायनि बाथ्रा। नङाब्ला मोननांगोनबो बेनिनो बान्था। नाथाय नङा बे सोरजिगिरिनि फावथिना। जोंबो बर' फिसासो, गोदोनि बायदि नंला संसारा दानिसो। गोदो दंमोन गेदेरा उन्दैखौ बुजायनाय खोथासो। फरायनाय फरायियानो जा, गेदेरा गेदेरनि सनमानाव खासो। गोरोन्थिया बयनावबो जाखायो, बेखौ सानना बयखौबो निमाहा होयो। निमाहायाबो सिमा थायो। नाथाय बेखौ मिथिखानाबो खायफाया उल्था मावो। सोरखौबा बुजायगोन, सोरबाया जोंब्लावगोन। गथ' गेदेर साननाया समान होननांगोन। सोरखौबा फंनैसो बुंनायनि सिगां साननांगोन बार। नङाब्ला गोग्लैगोन नोंबो खैसार। मुं थं नागिर गाज्रि खालामगोन नोंनि महर गोबां बार। सोरखौ बुजायगोन, सोरखौ दोनगोन, उनाव नोंनिसो दाय जागोन। सिरियै फावथिनाखौ नायना थानायानो मोजां जागोन। नङाब्ला बुंनानै नोंबो फानना लानांगोन। बेखौनो बुंनांगोन ग्लबेलाइजेशन। जोंबो खालामबायगोन बेवहायनो एक्शन। गोजोन्थों।